सिगाङाव हेलिकप्टारजों फैनो मोनैखाय आन्दासाव जानो हागौ मानगोनां हाग्रामा महिलारिया गहपुराव खनसे हेलिकप्टार खोन्थायबावनोसै आरो हेलिकप्टार नायनो होंगो दोंगो फैगोन होननानै साननानै निस्सय बेवहाय फैदोंमोन गहपुराव खिन्थु बेबो फ्लप मानोना आंनि नोजोराव बेवहाय जिथु जों रेपर्ट मोनदों आं थाङाखैब्लाबो रेपर्टखौ जों बुथुमना मोननायाव बहुत गैयै रायजो राजाफ्रा बांसिन जमा जादों आरो आं खोना मोननायाव माबानिफ्राय मा होनो गगामुग आरो सिमेन्ट सापरनिफ्रायबो 10 जन गारि फैदों होननानै आं खोनानो मोनबावदों दा बे बाथ्राखौ आङो सत्य हकारै सासे मानसिया बुङो आरोखि बेनिखायनो बेवहायबो जायफोर नुजाफैदों हमना लादो अनिल बसुमतारी खोथा खोनादों आङो बिथाङा वेलफेयारनि चेयारमेन आं बिथांखौ समाल'सना खालामनो थाङा दा बिथांनोबो जेनेबा आर'नाइ गानहोदों जों जय जादों होननानै बिथाङा बिटिआरआवनो हाबाखै गोबां हाबै दङ बेवहाय आं बुजिनायाव हाबै दङ आरो हाबै मानसियानो बेवहाय फ्राय माने 50% बारा मानसिखौ बुथुमनानै बिसोर लांदों आरोखि जानो हागौ बिसोर अबयसे बिपिएफखौ समर्थन होयो बा हाजिरा जानानै थांदों जानो हागौ फैसानि माबायाव थांदों जानो हागौ बा सोरबा सेंग्राफ्रा माने थाव सोना होगोन मटर साइकेलाव थानानै थांदों जानो हागौ बिनि अनगायै प्रकृतते गहपुराव बुंनो थाङोब्ला हाग्रामाया आसा खालामैया मोजां फ्रेस मुसारियाबो अनथ थाखा फैसा गारनानै जेबो लाब गैला गारनो नांला मथा मथि बिथाङा स्टप खालामनाया मोजांसै दा बिथांखौ आङो बुंनो लुबैयो बारा ज' जायोब्लाबो बिसोर 20% एपिबि बा बिजेपिनि केन्डिडेट गैला बिजेपिनि थाङोब्लाबो कंग्रेसनि थाङोब्लाबो 20%नि बारा भट मोनला बेखौ फ्रेस मुसाहारिया रोखायै बुजिनाया मोजां जों बयबो रोखा बुजिबाय जे बिपिएफआ जोंनि थाखाय जेबो खामानि मावखाया बिपिएफआ जोंनि थाखाय माने सुथुरसो बियो बिपिएफआ बुंनो थांबा दा हाग्रामा महिलारिया दा गहपुर आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि थाखाय बियो जोलैनि हांगारसो एक प्रकार बुंनो थांबा मानोना जोंनि थै होनाय जोंनि संग्रामनि माबाखौ भेलुखौ बिथाङा बुजियाखै आं बेनिखायनो बुंगोन जे गासिबो रायजो राजाखौ खावलायगोन थांदोंब्लाबो गासिबो ओंखारबोजोबनांगौ माबा नांगौ जोङो डेम'क्रेटिक राइट होननायनि सोदोबखौ आङो जे भाषायै बुंलांदों मानसिफ्रा नोंगौ डेम'क्रेटिक राइटआ थिगानो खिन्थु जोंहाबोथ' मोनसे डेम'क्रेटिक राइट दं जे बिटिआरआव जों हाबजोबनांगौ बेथ' बर'नि मोनसे गिदिर इस्यु बिसोर देरसिन डेम'क्रेटिक राइट बे नोंहा नंगौ भट होनाय अधिकार दं नोंनि अधिकारा बांसिन मायाव नोंनि अधिकारा बांसिना जाहैबाय नोंहा बिटिआरआव अन्तर्भुक्त जानांगौ जायनि थाखाय जों संग्राम खालामदों जेल जादों बुख्रुब जादों न' बां सावजादों आश्रय लादों माल जायगायाव आरो मोनसे टाइमावनो मोनसे समावनो जोङो 534 बहाय गहपुराव शहीद जादों सिमुलगुरियावबो 60 जनसो मानसि शहीद जादों गतिके अबे देरसिन गणतान्त्रिक अधिकारा गणतान्त्रिक अधिकारा बेखौसो बुजिनांगौमोन जों गणतान्त्रिक अधिकारखौनो लानानै जोङो डिभाइड आसाम 50-50 बुंदोंमोन न' बड'लेण्ड बुंदोंमोन जेखौ बड'फाया फोरोंलांदोंमोन जोंखौ दिनै बे मानसिया बेफोरनि खुनु बड'फानि नीति आदर्श बुजियै मानसिया दिनै समाजखौ बर' जातिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय नाजानाया बे दुर्भाग्यजनक खोथा आरो बिसेसकै आङो हाग्रामा महिलारिखौ बेखौनो नुबाय थादों आरोखि बे एकदम सासे बर' जातिनि बिसेसकै गहपुरनि सासे निष्ठुर लिडार होननानै आं बेखौ गरि होनानै होनो लुबैयो हाग्रामाया बे सरकाराव फैफिनोब्ला खहा जागोन नामा मिनिथाव खोथा खिन्थु दा आं जितु सावगारिखौ नुदों हाग्रामाया खुनु कारनाव सरकाराव फैनो हाया बिनि छबिया अत्यन्त गाज्रि अब्लाबो सोंबाय जेब्ला कुइसनखौ खालामबाय जेब्ला जे फैबाय बायोब्ला बुंनाय लोगो लोगो बिसेसकै आं खहाखौ नैबे जोंनि गोदानै हाबजानाय बिटिआर ओनसोलखौ बिसेसकै सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो माने लखिमपुरनि माखासे पार्टखौ लानानै आं बुंसै दा बिथांमोननि थाखाय गिलुबालु खहा दं मानोना बे खामानिया बिथाङा पेन्डिं खालामनायनि मोनसे परिकल्पना लाबाय थादों बेखौ गाव पावाराव फैयोबा माने नारसिननानै गभर्नमेन्टखौ नारसिननानै सेन्ट्रेलखौ स्टेटखौ नारसिननानै बे खामानिखौ बोरैबा पेन्डिं खालामना दोननो हायो नामा बे बिथांनि नाजानाय दंबाय थायो आरोखि फैयोबाथ' गिलुबालु खहा आरो बेखौ जोङो जोंनि आथिङाव रुवा दानानै लागोन बेनिखायनो मानगोनां आं भट होग्रा मानगोनां रायजो राजाखौ बयखौबो आं खावलायनो लुबैयो जों खुनु खारनावनो जोङो नैबे गोदानै हाबनो गोनां सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमुलगुरि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा खुनु खारनावनो बिपिएफखौ समर्थन होनाया थिग नङा आरो इन जेनेरेल जुदि दुलाराय बिटिआर ओनसोलनि बर'फोरखौ जुदि बुंनो नागिरबा खहाया बिथांमोनावबो दं बयनावबो दं गासैबो दंजोबो आरोखि मानो होनोब्ला दा जि भिजन आरो मिशनखौ लानानै प्रमद बर'आ जि माने आवगायलांनो मोनसे परिकल्पना लादों ट्रेनिं लादों बे ट्रेनिं गासै फ्लप जाजोबगोन बड'फा मिशना फ्लप जानो हागौ बा अन्यान्य नैबे गोबां आसनि जिथु दिखारदों बे बुस्थुखौ बिथाङा मानिनाय नङा बिथाङाथ' बुंबाय थादों माने दैजिं फेस्टिभेल होनना बुंदों माने बिटिआर ओनसोलाव
गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ फाग्ला फाग्लि खालामनानै माने बरबाद खालामनायसो मोनसे फरायसं लागासिनो बिथाङा गतिके आं इन जेनेरेल गथै बिटिआर ओनसोलखौ आं खावलायनो लुबैयो खुनु खारनावनो जोङो हाग्रामा महिलाखौ समर्थन होनाया थिग नङा आरो बेनिखायनो बिथांनि गोनां मानसिफ्रा गिदिर दैदेनगिरिफ्रा गासैबो ओंखारजोबनानै बिथांनि बे माबाखौ बुजिनानै बे जे खुनु खादावनि मानसि नङा बेखौ बुजिनानै दिनै इउपिपिएलआव जोगदान होबाय आरो आं सानो गासैबो लिडारा ओंखारबोजोबनाय हिसाबै जों निस्सय माने जोंनि बिटिआर दाफुंनायाव मोजां मोनसे मददखौ जों मोननो थांगासिनो दङ होननानै आं आसा खालामो जेरै काम्फा बरगयारिमोन चन्दन ब्रह्ममोन ओमफ्राय हितेश मुसाहारिमोन गोबां ओमफ्राय माबानिफ्राय एनडिएफबिनिफ्रायबो जोंना धीरेन बर' सावरायग्रा बसुमतारी ना मामोन गासैबो ओंखारबोजोबबाय आरो बिथांमोना बुजिबाय जे बिटिआरखौ दाफुंनायनि बेलायाव जों बयबो खौसे जानांगौ होमब्लासो जोङो बर' समाजखौ बा जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ दावगालांहोनायाव जोङो मोजां खामानिखौ जों मदद होनो हागोन खाबु मोनगोन